गिबियावनो आं जोंना बर' निउस जेनेबा जोंनि दा अरुण ब्रह्मनि दा चेनेलनि थ्रुयै जा जोंखौ मोगा मोगि लानो फैदों बेनि सिगां जों बाथौ आफादनि जानानै खांख्लाबारि बाथौ कमिटिनि जानानै जों नोंथांखौ खुलुमग्रोदों धन्यबाद जासिदों। जोंहा सिमां दङ जोङो दिनै 13थि बोसोरसालिया जथुमा जों खुंफुंनो हाबाय दिनैसिम। बे खुंफुंनायनि बेलायाव जोंहा मोनसे खोथाया बेनि सिगां जोंहा थांखि दङ बे थांखिखौ लानानै जोङो खुंफुङो आरो बे थांखिनि थाखायनो जोङो थांनाय जिथु नैथि मंगलबाराव जों फुजाखौ खालामनांगौमोन जों खालामाखै आरो बेखौ जों बे सानखालि जोङो थुगि होनानै जायखौ जों फुजाखौ खालामना दोननाय जायो फिसायै ओमफ्राय आरो जों बेनि उनाव सप्तासेनि उनाव जोङो माने बिराद गिदिर बा मेहेर गोनां कालारफुल महरै जोङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि फिसा फिसौ जेसेबां माने जाखांफुबोनाय देरबोनाय उन्दै उन्दै गथ' गथाय जि इयुन थांखिखौ जों साननानै खालामदों। खारन जोंल' रोंब्ला जाया जोंनि धोरोमखौ जोङो माने दिन्थिफुंलांनो बिसोरखौ फोरोंनो थाखायनो जों सप्तासे फावसायनानै जोंनि नैबे गुवाहाटी जितु मालिगाव ओनसोलनि एरियायाव थानाय जोंनि बर' माखासे गामि जेरै जों खांख्लाबारि कालिखला माधबनगर आरो आइदिंगिरि शंकरदेब नगर जों मोनबा माने गामि एलेखा लानानै जों बे बाथौ मन्दिरखौ जोङो लुनाय जादों आरो बे मोनबा गामिनिनो रायजोफोरा ज' जानानै जोङो बे दिनैनि बेबायदि फुजाखौ जोङो खुंफुंनाय जायो। आलासियाथ' जों गोबां लिंदोंमोन खिन्थु सानैसो आलासि नुजाथि फैनो हायाखै। जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि गेजेराव दङमोन जोंनि बे ओनसोलनि MLA रमेन्द्र नारायण कलिता बिथाङा एसे उसुख जानानै फैयाखै आरो जोंनि गेजेराव जोंनिनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि EM मानगोनां अनिल बसुमतारी सारखौबो जों लिंदोंमोन बिथाङाबो माबा मोनसे उसुबिदा जाब्रबनायखौ नुजाथि फैनो हायाखै। नाथाय जोंनि गेजेराव बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो गाहाय मासिगिरि चेयारमेन डक्टर गाम्बारू मसाहारि सारा नुजाथिफैनो हादों। बिथाङाबो फैदों नुजाथिफैदों आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनिनो काउन्सिलर पुरबि तालुकदार बायदेव बिथाङाबो सफैनो हादों आरो बे ओनसोलनि माखासे समाज सिबियारि बिथांमोनखौ जों लिंनाय बायदि बिथांमोना फैनो हादों आरो जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि मिरु आफादनि सोद्रोमा एक्जिकिउटिभ बडिनि बिथां सोद्रोमा सानै नुजाथिफैनो हादों। बिथांमोना जाहैबाय सासे डक्टर बाबु बर' आरो रबिन्द्र बसुमतारी लोगोसे जोंनि गुवाहाटी जिल्लानि सिङाव थानाय मिथिंगापुरि आनसलिकनि गाहाय नेहाथारि सफैनो हादों आरो लोगोसेबाव जोंनि गुवाहाटी जिल्लानिनो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों। जों जोबोद मोजां नांदों। फुंनि समाव जोंनि बे कामरुप मेट्र' जिल्लानि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां सनि बर'आ जोंनि बाथौ फुजानि गाहाय दरखं अर्थात माने मा होनना बुङो मण्डपखौ बिथाङा बेखेवना होनो मोनदों आरो जों लिंहरनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि बे मण्डपखौ बेखेवना होदों आरो माखासे बिदिनो जों आलासि लिंहरनाय जेरै मेन गेट बेखेवनाय पेन्डेल बेखेवनाय आरो माने फिरफिला बिर होनाय आरो लोगोसे आरो माबा मा होनना बुङो मुंख्लं सान फालिनाय बेफोरबो जों गासैबो फालिजोबनो हादों नुजाथि फैजोबनो हादों। जों गोजोननाय मोनदों आरोखि। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 600151
7103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।